आफगानिस्ताननि काबुलाव फिन गिख्रंथाव जाथाय गिख्रंथाव बम बेरनायजों जायगायावनो सा 23 सुबुंफोरनि जिउ खहा आरो गोबाङानो जोखोम जाथायानो जादों आफगानिस्ताननि काबुलाव थानाय गंसे फरायसालियाव दिनै फुंबिलिनि समाव बे गिख्रंथाव जाथाया जादों फुंबिलिनि 7:30 बाजिसोआव कास मुंनि गंसे सोलोंसालियाव बे गिख्रंथाव जाथाया सोमजिदों एनजिअ आफगान पिसआ मिथिहोनाय बादिब्ला सुइसाइड बम्बारा फरायसाफोरजों फरायसालियाव थांफानानै बे गिख्रंथाव जाथायखौ सोमजिहोदों जाथायखौ मिथिनानै रैखाथि हानजाफोरा जाथाय जानाय जायगासिम सौहैयो आरो गोख्रोङैनो हाबा मावो नाथाय बे समाव सा 23 सुबुंफोरा जायगायावनो जिउ गोमाखाबायमोन बेबायदिनो दासिमबो गोबां सुबुंफोरा गोब्राब जोखोम जानानै जिउनि जोबथा समसिम भुगिनांगासिनो आरो फाहामथाय लागासिनो दं बे गिख्रंथाव जाथाया बुहुमनाङैनो दुखुनांथाव थासारि लाबोदों आफगानिस्ताननि काबुलाव फिन गिख्रंथाव जाथाय गिख्रंथाव बम बेरनायजों जायगायावनो सा 23 सुबुंफोरनि जिउ खहा आरो गोबाङानो जोखोम जाथायानो जादों आफगानिस्ताननि काबुलाव थानाय गंसे फरायसालियाव दिनै फुंबिलिनि समाव बे गिख्रंथाव जाथाया जादों फुंबिलिनि 7:30 बाजिसोआव कास मुंनि गंसे सोलोंसालियाव बे गिख्रंथाव जाथाया सोमजिदों एनजिअ आफगान पिसआ मिथिहोनाय बादिब्ला सुइसाइड बम्बारा फरायसाफोरजों फरायसालियाव थांफानानै बे गिख्रंथाव जाथायखौ सोमजिहोदों जाथायखौ मिथिनानै रैखाथि हानजाफोरा जाथाय जानाय जायगासिम सौहैयो आरो गोख्रोङैनो हाबा मावो नाथाय बे समाव सा 23 सुबुंफोरा जायगायावनो जिउ गोमाखाबायमोन बेबायदिनो दासिमबो गोबां सुबुंफोरा गोब्राब जोखोम जानानै जिउनि जोबथा समसिम भुगिनांगासिनो आरो फाहामथाय लागासिनो दं बे गिख्रंथाव जाथाया बुहुमनाङैनो दुखुनांथाव थासारि लाबोदों बाइक अनसायगिरिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां क'क्राझार जिडी र'ड एक्सिस बेंक साखाथियाव थानाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांमोननि थाखाय लाबोदों धामाका स्पेशेल अफार खम बेसेनावनो नोंथांमोना बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक फाइनान्स खालामना नोंथांनि सिमांखौ जाफुंहोनो हागोन 13,800 रांनिफ्राय जागायना 19,500 रांजों नोंथाङा बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक जेरै प्लाटिना पालसार बायदि गुबुन गुबुन मडेलनि बाइक लानो हागोन बाइकजों लोगोसे बेसेन होनाङालासे मोनफागोन गंसे हेलमेट बाइगिरि बिथांमोना गोरलै राहाजों बाजाजनि फाइनान्स लिमिटेड नङाबा एक्सिस बेंक लिमिटेडआव फाइनान्स खालामनो हागोन गोबांथार फोरमानलाइफोर गथायनो गोनांथि गैया खालि फट' गांसे पेन कार्ड आधार कार्ड भटार आइडि आरो सोलिबाय थानाय मोब्लिबनि बिल होयोब्लानो बे सुबिदाखौ लानो हागोन गोबां मिथिनो थाखाय 8473883986 03661270550 9957644326 आव फन खालाम